जो तननो बेलाय बेलाय फुंकाहाम तै तिनि साल गाहाम तिनि जों बेलाय तंथमनि साल 2021 जों 113तम महाराजा वीर विक्रम बार्डे जों पालाय दंलायो दिनै जों बेलायखौनो प्राउड फिल खालायो ते गर्व खालायो ताम नोङो हिंखे दिनैहाय साल 19 अगस्त जों कताल सरकार फाइमिनि परेगो बीजेपी आईपीपी सरकार जों महाराजा वीर विक्रम बार्डे न गवर्नमेंट तरफ থেকে सरकारी भावे जों छुट्टी घोषणा रखा अबाय जों वानसगै मैया जों गोबां बोसोर जों सालायफैयो जों महाराज वीर विक्रमनि कक सालायफैयो जों साइमनो त्रिपुरा हास्टेगो जोंनि लं डायनेस्टी लं किंगडम आरो बिसिङाव सबसे बुद्धिमान गोरों वाइस मैन ओंखाय जोंनि वीर विक्रम किशोर माणिक्य बाहादुर बसुदु राजाया महाराजा अंखा आं दुखा बनि हिस्ट्री आं फरायनाय माने ऑल इंडिया रॉयल फैमिली नि ऑल इंडिया किंग जों माहाय राजा गोबां दिनै इंडियाव दं दिनै हायद्राबाद दं दिनै आसाम दं गुजरात दं कुच राजा दं गोबां राजा दं आ राजानि बिसिङाव दिनै महाराजा वीर विक्रमखै आबनि प्रेसिडेंट दैट मीन्स राजा बिसिं राजा कटर अब हाय बो ऑल इंडिया नि बो राजा नगै फैगा प्रेसिडेंट नगै फैगा अमारे जों नको तै जों बरनगो बहाय राजा दिनै सारा भारतबर्ष करै इंडिया करै बो 2 बार 3 बार वर्ल्ड टूर खालायखा बनि आमालो वर्ल्ड टूर सारा विश्व पृथ्वी गुरिखा अमेरिका थांगा लंडन थांगा जार्मान थांगा खालाय बो वर्ल्ड टूर खालायखा आबनि बगै बनि तैबो नॉलेज बांगो तैबो बसिउ तामनि को वर्ल्ड टूर लो 2 बार 3 बार खालायखा जों साइबानो आबंगै जों अबनो मा सालायगो महाराजा वीर विक्रम इनके स्पेशल किंग बो आर्किटेक्ट ऑफ द मॉडर्न त्रिपुरा अबाय बहुम जाओ आबंगै जों वनसका जोंनि बीजेपी आईपीपी सरकार फाइमिनि परेगो जों महाराजा वीर विक्रम बार्डे जों छुट्टी घोषणा रखा अमाय आगे खायजे गया तै बनि मूर्ति न बनि स्टेच्यू न जों आरो एयरपोर्ट जों सुनाम रेखा तै जोंनि एयरपोर्ट महाराजा वीर विक्रम एयरपोर्ट खालाय रेखा अब साबनि इनिशिएटिव बाय साबनि उद्योग बाय एकमात्र बीजेपी आईपीपी सरकारनि चेष्टा बाय अबाय जों साइमनो अबाय जों गनो वानसुमै मैया ताबो दिनै त्रिपुरासाराव बेलाय प्राउड फिल खालायो जों गर्व खालायो येस वी अल्सो बिलॉन्ग टू दिस कम्युनिटी अबायखौ जों ताबो फिल खालायो दा दिनै महाराजा वीर विक्रम एयरपोर्ट अब इंटरनेशनल एयरपोर्ट दं नाय ताबो हई दं अबाय खालाय जों जागा जागो दिनै बीजेपी आईपी सरकार दिनै हुकुम मुकुमनो दिनै हिस्ट्री कल्चर जों तैबो डेभलप दं डेभलप खालायनाय खालाय दं अब आं साइमनो दिनै मागै बेलाय खेत तंथमनि साल दिनै जत्तनो हहम दहम खालायै जत्त त्रिपुरासाराव नट ओनलि त्रिपुरासा गुबुन दफा बर' फायनो ता पालाय दं तामखे जों छुट्टी घोषणा करेखा ताबो जों जत्त ब्लक जोंनि गवर्नमेंट प्रग्राम हई दं सारा त्रिपुरा ब्लक डिस्ट्रिक्ट दिनै एसडीएम ऑफिस स्कूल कॉलेज जत्तनो जों साख्लाय रेखा महाराजा वीर विक्रम बार्डे मा पालायनाय अब सरकारी अर्डार अबंगे जों साइमनो जत्त जों खाटुम खाजा खालायै दिनै 19 तारिख अगस्त जों सारा त्रिपुरा बर' तीन त्रिपुरासाराव तै बुइ भाइनो कुमुदा बर' भाइनो आबा पालाय दं आबो आं जत्तनो हायनो हाय आनि पाइफ्लाया आनि खा गुफुर आनि खा गोजां बाय हामैयाफोर हामबाय।